खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव सानफा एफा जगदान जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों नंगौ थिग बेबादिनो बिपिएफ आरो जिएसपि दोलोनि सा 160 नि बारा सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जायो नंगौ चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव थानाय मानास सेरफां ब्लक इउपिपिएलनि नुजाथिनायाव बिपिएफ आरो जिएसपि दोलोनिफ्राय सा 160 नि बारा सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जायो आरो बे जगदान जानाय सुबुंफोरखौ इउपिपिएलनि फालि सोना बरायनायखौ नुनो मोनदों बे जगदान जानाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो इउपिपिएलनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनदों मानास सेरफां बिटिसि परिषदीय समष्टिर आन्दारत प्राय याते 150-200 जन मान विभिन्न दलरफोरा आमार इउपिपिएल दलर नीति आदर्शक ভাল পাই পেলাই যোগদান কৰিছে আৰু এইটো মানাস সেৰফাং সমষ্টি বুলি নহয় বিটিআৰৰ যিমান আমাৰ 40টা সমষ্টি আছে তেনেকৈ আমাৰ হাজাৰ হাজাৰ বিভিন্ন দলৰ নেতা কৰ্মীবিলাক আমাৰ ইউপিপিএলৰ নীতি আদৰ্শৰ লগত অকৃষ্ট হৈ তেখেতসকলে যোগদান কৰি আছে যোৱাকালিও মই বনৰগাঁও সমষ্টিত আছিলোঁ প্ৰায় তাতে 1,500 মান বিভিন্ন দলৰ নেতা কৰ্মীসকল আমাৰ দলত যোগদান কৰিছে গতিকে এইটো মানে দৈনন্দিন কাৰ্যসূচী আমি লৈ আছোঁ বিভিন্ন দল সংগঠনৰ কৰ্মী নেতাসকল আমাৰ ইউপিপিএল দলত যোগদান কৰি আছে এইটোৱে প্ৰমাণ যে আমাৰ ইউপিপিএলৰ নেতৃত্বত প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যে বিটিআৰ চৰকাৰ চলি আছে এই চৰকাৰখন খালি শান্তি স্থাপন কৰা বুলি নহয় ইয়াতে মানৱ সম্পদ উন্নয়নৰ কাৰণে যি কাম তেখেতে হাতত লৈছে যি সুপাৰ 50 কক বা আমাৰ তেনেকৈ কোৱালিটি এডুকেশ্যনৰ কাম কৰাই হওক তেখেতৰ যিখিনি মানে অন্তঃগাঁথনি উন্নয়নৰ কাম কাজ লগতে বিভিন্ন যে আমাৰ वेलफेयर रिलेटेड एक्टिविटीज লৈছে তেখেতে এই সকলো কামৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈ আৰু সন্তুষ্ট হৈ আজি আমাৰ ইউপিপিএল দলত হাজাৰ হাজাৰ বিভিন্ন দলৰ নেতা কৰ্মীবিলাক যোগদান কৰি আছে এটোৱে প্ৰমাণ যে 2025 চনত আমি এককভাৱে চৰকাৰ গঠন কৰিম এটো আলোচনা চলি আছে আমাৰ ইউপিপিএল আৰু বিপিএফ দুইটা দলৰে নেতৃবৰ্গই আলোচনা চলাই আছে মই শুনিছো আলোচনাটো মানে এটা পজিটিভ দিশত এটা মানে ভাল দিশত এটো আগবাঢ়ি আছে বুলি মই খবৰ পাইছো গতিকে এটো নেতৃবৰ্গই আলোচনাটো চলাই লৈ যাব তেখেতসকলে সিদ্ধান্ত ল'ব আমি কৰ্মী হয় দলৰ কৰ্মী হয় আমি দলৰ কামকাজ আমি আগুৱাই লৈ যাম কংগ্ৰেছে কৈছে আমাৰ বিটিআৰত কংগ্ৰেছ আছে নেকি কংগ্ৰেছটো আমি ইয়াতে দেখা নাপাওঁ তেখেতসকলে আহি পেলাই ইয়াতে কিবা মিডিয়াত কৈ যাব পাৰে কিন্তু আমি ইয়াতে কংগ্ৰেছৰ কোনো নামো নিশান দেখা নাপাওঁ প্ৰেজেন্স দেখা নাপাওঁ তেখেতসকলে যদি ইলেকশ্যন খেলে ইয়াতে ডিপজিট ঘূৰাই নাপাব কোনো সমষ্টিতে কংগ্ৰেছে নিজৰ জিকাটোতো বাদ দিয়ক তেখেতসকলে যে ধন জমা দিব ইলেকশ্যনত ডিপজিট নমিনেশ্যনৰ সময়ত যে ডিপজিট দিব এই ডিপজিটটোৱে তেখেতসকলে ঘূৰাই নাপাব অৰ্জন মুছাহাৰী আমাৰ লগত একেলগে আন্দোলন কৰিছে মোৰ অলপ সিনিয়ৰ হয় তেখেতে মই দাদা বুলি মাতো কিন্তু তেখেতক সকলোৱে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত টুইংকল টুইংকল ষ্টাৰ বুলিয়ে কয় দিनै मानास सेरफां ब्लक इउपिपिएल राजनीति दोलोनि दैदेननायाव मानगोनां सुरेश दैमारिनि बिथांनि दैदेननायाव दिनै मोनसे ग्रेट जयनिं प्रग्राम जायो बे जयनिं प्रग्रामाव बिपिएफ दोलोनि आलावरी प्राइमारि इउथनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमाफोर बेयाव जयनिं जायो आरो बेजों लोगोसे बरपथार प्राइमारि आरो हाकुवा प्राइमारि गोबां बिपिएफनि आगुनि बिबानगिरिफोर आरो बरपथार प्राइमारि जिएसपिनि गोबां रायजो राजाफ्रा दिनै जगदान जादों बे जगदान जानायाव मिनिमाम 160 नि बांसिन दिनै मेम्बार्सफ्रा जयेन जादों आरो बे जयेन जानायनिफ्राय जों मोनदांनो हायो जे दिनैनि दिनावहाय जे सारा बिटिआर ओनसोलाव मानगोनां बिटिआरनि चिफ आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु सरकार
बे सरकार दैदेननायखौ मोजां मोननानै आरो बिथांनि दैदेननायावनो बिथांनि नाजानायावनो बिथांनि जागायनायावनो जितु सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैदों अनलायनाया जोंनि गेजेराव फैदों आरो गोबां स्किम गोबां मिशन जेरै लन्च खालामनायनि गेजेरजों सारा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल खालामनांगौ दिनैनि दिनावहाय इउपिपिएल खालामोब्ला जोङो मोजां गोग्गो समाज दानो हागोन गोग्गो राजनिति दानो हागोन बे मेसेज अलरेडि स्प्रेड जाबाय बेनिखायनो दिनैहाय बे मानास सेरफां समस्तियाव जेसेबां गुबुन गुबुन राजनिति दोलोनि मानसिफोर दंमोन दिनै बहुद जइन जाबाय आगोलावबो जइन जागोन आरो अलरेडि गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जइन जानो थाखाय अलरेडि रेडि दंखासै आरोखि नोंथांनि जे मानास सेरफां ब्लक बेवहाय सानफ्रोमबो जे जइन जानायखौ नुनो मोननाय जायो दा जेसेबांसो जौखोन्दो सुबुङा नोंथांजों सापर्ट दङ बेथ' दुगानाय बायदि जायो आंनि समस्तियाव दिनैनि दिनावहाय इउपिपिएल हिसाबै देरहानाया 100 खोन्दो एकदमबारे देरहागोन आरोखि खुनु सन्देह गैया मानास सेरफां समस्तियाव इउपिपिएलआ जे 100% देरहागोन बे खुनु सन्देह गैया दिनैनि दिनावहाय गाबोननि दिनावहाय जों जुदि इलेक्सन डिक्लेयार होयोब्ला केम्पिं खालामाबाबो मानास सेरफां समस्तियारि देरहागोन बे रोखासै थेंक इउ दिनै जोङो इउपिपिएल दलाव जोङो जगदान होनो मोननानै दा जोंहा जोंनि जाखिनि जोंनिनो लकेल मानगोनां बिटिआरनि इएम धनन्जय सार जोंनि खाथियाव जोङो जइन जाफैदों बिथांनि मोजां खामानि मावनाय आदर्शखौ नुनानै जोङो जइन जादों बिखेख जोंहा गुबुन जेबो बा सोरखौबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि खोथा नङा जास्ट जोङो इयुनाव इउपिपिएल दोलोआ जिबायदि खामानि मावलांनो सानदों बेबायदि मोजां खामानि मावलांनो लानायाव जोंबो एसे जगदान होनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै इउपिपिएल दोलोआव दिनै जइन जाफैदों बास बेखिनियानो बाखि हानायसिमांखौ जोङो बिथांमोननि खामानि मावनायाव जोंबो आग लानानै समाजनि थाखाय बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों जेसेबां मावनांगौ हायो जोंबो एसे एनै जगदान होनो हायो नामा होननानै जोङो दिनै इउपिपिएल दलाव जगदान होफैदों आरो नोंथांमोननिफ्राय दा जोङो आलावरि हिसाबै जोङो 15 जनसो मेम्बार्सफोरखौ वार्कार्सफोरखौ लानानै जोङो दिनै बेयाव जइन जाफैदों साननिसिम दा बेखिनियानोसै जों बिपिएफनि जों बिपिएफनिफ्राय आलावरि प्राइमारि बिपिएफ आलावरि प्राइमारि बिपिएफआव नै बिथाङा दङमोन एक्जिस्टिं जेनेरेल सेक्रेटारि आरो दंबावोमोन आफादगिरि लोगोसे गुबुन बिसोरो ब्लकनि आरो सोरबाया प्राइमारिनि आरो सोरबाया एक्स मेम्बारफोर दङ एक्स मेम्बार 2 दङ बिसोरखौ लानानै दिनै जइन जाफैग्रोबाय आरो फैबावगोन गोबांजों फैबावगोन जों लासै बिथांमोनखौबो लाबोफागोन इएम सारनिसिम जोङो लोगो हमहोगोन बेखिनियानोसै